हेलो फ्रेंड्स, दानि समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बे जाहैबाय जोंनि आसामाव कर'नाया बिराद बारायगासिनो दङ आरो बे कर'नाया जोंनि आसामाव ओरैबायदि गोख्रैयै बारायगासिनो दङ जे जोंनि आसामनि अबस्थाया बिराद गाज्रिनिफ्राय गाज्रि जागासिनो दङ। मैया हरनि 11टानिफ्राय 12टासिमनि गेजेरावनो जोंनि आसामाव टटेल 157टा पजिटिभ केसखौ मोननाय जाबाय। स' आसामाव बिराद मोनसे गिख्रंथाव महर लागासिनो दङ लोगोफोर। जोंनि जे आसामनि अबस्था बेयो जोबोद गाज्रि जाबाय। टटेल जोंनि आसामाव पजिटिभ केसखौ मोननो हादों टटेल 157टा आरो टटेल एक्टिभ केसा जाहैबाय जोंनि आसामाव दायो 110टा। जोंनि आसामावहाय टटेल एक्टिभ केस मोननाय जाबाय 110। जोंनि आसामावहाय दा एक्टिभ केस दङ आरो 157टा टटेल पजिटिभ केस दिनैसिमाव मोनदों आरो बेनि गेजेराव डिसचार्जआबो 41ल' जादों आरो थैनायफोरनि गेजेराव 4 आरो माइग्रेटेड 02। मैया हरनि गेजेरावनो गासै 13 जन आरो बिनि उनावहाय 7 पजिटिभ केसखौ आरोबाव गोदानै मोननाय जाबोदों। स' जोंनि आसामाव बिदिनो गिख्रंथाव थासारिया जोंनि आसामनि जे कर'नानि अबस्था बेयो जोबोद बारायगासिनो दङ। स' एसे सांग्राङै थानाया जोंनि थाखाय जोबोद मोजां लोगोफोर। मास्क गाननाय, ससियेल डिस्टेन्स खालामनाय, सेनिटाइजिं खालामनाय आरो गावबागाव थाम-थिम जानानै एबा मोजां मोनसे साखा-फारा जानानै गावखौ मेनटेनेन्स खालामनानै लाखिनायानो जोंनि थाखाय मोजां जानानै फैबाय। आरो नैथि मोनसे मोजां खौरां बे जाहैबाय जोंनि दा बयनिबो थाखाय नांगौ जानानै फैबाय रेलवे डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो बयनोबो निउस नांगौ। स' 1 तारिख जुननिफ्राय 200टा नन एसि ट्रेनखौहाय हगारनाय जासिगोन होननानै इन्डियान रेलवे मिनिस्टार पियुष गयेलआ बिथाङा फोरमायथियो जे 1 तारिख जुननिफ्राय गासै 200टा रेलवेखौहाय एबा रेलखौहाय जोंनि इन्डियायावहाय प्रभाइड खालामनाय जासिगोन आरो टिकेटआ थाबैनो इन्डियान आईआरसीटीसी वेबसाइटआवहाय बुकिं खालामनाय हगारनाय जासिगोन। स' नोंथांमोना आपडेटखौ नायबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना आपडेटखौ नायबाय थायोबानो ट्रेननि डिटेल्सफोरखौ मिन्थिगोन आरो न'आव थांनाय फैनायनि गासैबो सुबिदाफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन। आरो थामथि मोजां खौराङा जाहैबाय जोंनि दाखालि बावैसो एनाउन्स होनाय 20 लाख क्ररनि जे पेकेज नरेन्द्र मदिनि, बिनि गेजेराव जोंनि आसामावहाय जे रां फैगोन बिनि गेजेरावहाय 1 करोड़ आइजोफोरनो 1500 हिसाबैहाय अनसुंथाइ होगोन होननानै जोंनि सर्बानन्द सन'वाल बिथाङा फोरमायथियो आरो बेखौहाय दान मोनथाम 500 एबा दान मोनसेयाव 500 महरै दान मोनथामसिम बेखौ मोनगोन आरो टटेल सासे आइजोआ गासैहाय 1500 रांखौहाय अनसुंथाइ हिसाबै मोनगोन। नाथाय जायफ्रा जन धन यजना एकाउन्ट दङ, जन धन यजना एकाउन्ट गोनां आइजोफ्रा बे 1500 रांनि सुबिदाखौ बयबो लाब खालामनो हागोन। आरो दिनैनि खौराङा एसेनोसै लोगोफोर। बे कर'नानि समावहाय नोंथांमोन बयबो आङो खावलायनो गोसो जादों गावबागाव न'आवनो था आरो मास्कफोरखौ गाननानै था। गावजों गाव लोगो लाज्लायनाय, आखाइ हमलायनाय एबा गावजों गाव मिथिं दावथिङाव लोगो लालायनाय बेफोरबादिखौ दोनथ'नाया जोंनि थाखाय मोजां आरो गावबागाव न'आव सेफटियै थानायानो मोजां। स' थेंक इउ लोगोफोर, हेभ ए गुड डे।